हेलो लोगोफोर आंनि बे दावले ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थाबाय। नै दा बे आंनि दावले ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ हगारथ'नाय जाथ'नाय नंला। आंनि बे सेकेन्ड चेनेल दङ डिबि ब्लग होननाय सेकेन्ड चेनेल, नैबेयाव थांनानै साबस्क्राइब खालामना ला। आं दायो गोदान ब्लग भिडिअ हगारदों, बेखौ नोंथांमोना नायदो। नैबे मा होनो थाम्बनेला नैबे जागोन भिडिअआ, बेखौ बे सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायदो, साबस्क्राइब खालामना लायो। बे सेकेन्ड चेनेल आं डिसक्रिपसनाव होना दोनदों। बाय लोगोफोर, बेनो आरो खोथाया। साबस्क्राइब खालामना लादो गाइसमेन, बावगारथारनाङा। दानो थुखा, हायोबा दानो थुदो, लोगोसे लाइकबो खालामना दोनखा, हगारगासिनो आं गाबोन। बाय। भिडिअ लिंकखौ, चेनेल लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों। बे डिबि ब्लग चेनेलनि लिंकखौ नैबे दावले ब्रह्म इउटुब चेनेलनि डिसक्रिपसनाव लिंकआव होना दोनदों।